खिन्थु रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो इन्टारटेनमेन्ट जों इन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसिनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा ख्याल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा ख्याल लानांगौ आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनि नियाव ख्याल लाथारनांगौ जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन ना बे खरसआ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखो बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार्ड लिङो जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव तो देट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदोर मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरोना नांथारगौ एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों इखौनो मा थिक मोजां स्टाइलाव देखायनो हायो देखायनानै जोङो बाहारनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो तो हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो मोनसे टुरिजमनि बानायनानै हो टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो जेबो बाहाया तो बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दै बुंनायानो इरकम आरो खोथाफोरा दा जोङो बुजियो जोङो मिथियो खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा जोङो मासे सिटिसो जों माने एम्फौ मोस्रोमसो जोंनि बाथ्राखौ सोर लागोन सोर गनायगोन जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन जोङो सैमा सोंनाय रखम बौ सोंहैबाय थानायसो बेकार सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन जोंनि बाथ्रा बुंनाय बिदिसो नङा तो टुरिजम डिपार्टमेन्ट जोङो माबि नांगौ आंनिबाथ' बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थायो आंना दा रागा जोंबा माखौबासो लांलायलांगोन नंगौ बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया जोङो बर' हारि एदावलायबाय थाबा इनि हिस्ट'खौ थुनलायलायबाय थाबा एख' लाब गैया जोङो डेभेलप लाबोनो हानांगोन बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन आरो जितियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन इतियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन जोंनि बड' कालचारखौ नायनो लुबैगोन जोंनि गासै थासारिखौ मिन्थिनो लुबैगोन That's why जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिजमखौ लाबोनो हानांगौ जोंनि हारि जोंनि जातिखौ जोङो देखायनो हानांगौ सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायनायखौ बुंनो हागौ सोरबा हिन्दी बर' जानानै हिन्दी बुंबाय थायो माबि इदि बुंनो हागौ खिन्थु नों मेन्टेलिटिया एसे ल' आरो जुदि नों इदि बाथ्रा होनदोंबा नोंबो नायग्रा नोंखौनो होनदों खिन्थु आं नंगौ सिदा खोथा आङो खिन्थु सोरनिबा गाज्रि जानाय सोरनिबा हामा जानाय आंखौ मालाबाबो लुगैया आं सिदा खोथा होनो आं मालाबाबो सोरनिबा माबायाव होननो मोनाखै नोंनि भिडिअसआव आं दिनै होनबाय खिन्थु आं जि बुङो सैथो खोथा बुङो बेनो आरो जोङो दिनै हिन्दी भाषायाव बुंबासो जोङो सोरबा जोंनि हारिखौ सिनाय मोनगोन जोङो फोरमायनो हागोन जों इ नङा दे नैबे जोंनि हारिनि उमुक होननानै देखायबासो जे बे देखायनाय बे नङा जोंनि बेकग्राउन्डआव मा सोलिबाय थादों जोंनि बेकग्राउन्डआव मा नुबाय थादों जोंनि बड'लेण्डखौ बेनो मोनसे माने बुङै फोरमायनाय फोसावनाय मा जायगा बेकग्राउन्डआव नुनानै बे सासे मानसिया आकर्षित जानानै फैनो लुबैगोन जे बुंलायनो नाङा दे बे जोंनि हारि बियो उमुक खिन्थु जों देखायबाय थाबानो एक्चुअलि मा जायगा बियो मा मिथिनो लुबैलाङो इदिनो थ' बिनि बागै मिथिनो लुबैनानै जोंनि जायगायाव फैगोन थ' बे नङा जे आं बर' माबा बर' होननानै लाबाय थाबासो नों बर' जोंनावबो थैनि खारोब्रा बर' बिमाजोंनो जोनोम जानाय जोंनाव रोदा खारोब्रा थैया ओरैबायदि खारलाङो जोंबो सोरबा माबानिफोरखौ जों दा हमना ला गिदिंबाय थानाय हिसाबै जोंनावबो बिराद बाहेरनि इभेन जोंनियाव आलदा मा होनो कान्ट्रिसनिबो दा लोगोफोर दङ जोङो जे टुरिजम डिपार्टमेन्टफोरा जुदि मोजां माबायोबा जों इसोरखौ लाबोनानैबो जोङो बराया जोङो देखायनो हायो मानो हायो जेरै
सोरबा गाइड थायोबा जोंथ' दा हमनानै ला जेनेरेलि लाबथिंबाय थानानै देखायबाय थानाया इम्पसिबल इयो सोरबा आं सोरखौबा पार्सनेलि लाबोनानै देखायनो हानाया क्योंकि आंनोबो ओंखाम जानो थाखाय आंनि बिमा बिफाबो दोङो आं ओंखाम बिमा बिफानो ओंखाम जाहोनोबो आं खामानि मावबाय थानो गोनां थ' देट्स वाइ जों लाबोनानै पार्सनेलि देखायनो हाया थ' जुदि टुरिजम डिपार्टमेन्टआ बेफोर खामानिखौ मावो बेस्ट होबाय आं लागायबाय माबा माबि बुंनाय मोनसे बेफोर रखम खोथा आरो थ' आङो रायनाय बायदि जालायलाङो थ' बेफोरनो आरो दा हिन्दी जोंफोरखौ बानायोना सोरबा सोरबा ल' मेन्टेलिटि चिप मेन्टेलिटिफोरा होनो आरो बेफोर मा बानायो सासे सानै मायबा मोनसे पार्सनासो बे जाय चिप मेन्टेलिटि आरो नायो ओरैनो बुंना ला आं बर' होनना लानानै एख' लाब गैया नोंनो बर'नि रोदा रोदा थैया खारनांगोन बायदि होमबासो नों सिं सिं मावनांगोन खामानि नोङो बर' हारिनि थाखाय हमनानै ला आंनि खोथाखौनो होनबाय आङो सोरबा आसामिस मानसियानो मिथिबाय हमनानै ला आनादार स्टेटनिखौ होनला मा मानसि इयो मा मानसि होनबाथाय आंखौ मिथिगोन बर' मानसि मुनि मानि सब ओंखारलांगोन इफोरनिफ्रायनो बिथाङाबो जुदि मट' ब्लगिं खालामनानै हाइ लेभेलाव थांनो हायो गोजौ थाखोआव सहैनो हायो बिनिफ्राय नाम पाइगोन मा नाम नोंनि नामा मा नाम ध्रुबजित नार्जारि थ' बे नामखौ सोंनानैनो नार्जारि सोदोबा फैबायना होमबाना बे मा जायगायाव थायो मुनि सब ओंखारलाङो थ' ओंखायनो नोजोर होथारनांगो टुरिजम डिपार्टमेन्ट आं खिन्थु होखायो दा बेनो आरो खोथाया जोंनावबो दङ जों माने बर' बिमायानो जोंखौ जोनोम होनाय नालाय जोंबो दुखु मोनो जोंनि हारिफ्रा जुदि बिदिनो गावजों गाव नारसेबलायबाय थायो सोरबा मायबा बुजि मोनखाबाय जानांगौ बुजि मोनग्राफोरा बारा बुंनो गोनां खुनु बाथ्रा गैया जायफोरा बुजि मोनग्रा बे बुजि मोनो दा सोरबाफोरा बेयावबो बुंलायगोन दा बहुत रोंनाय खिन्थु आं जेबो रोङा आं जेबो मिथिया आं जिखिनाखौ आंनि फिल मोनदों आं गाव जा आं बेखौसो दा नोंथांनि सिगाङाव बुंदों शेयार खालामदों बास आंनाव जेबो इडुकेसन गैया दे आं रावखौ फोरोंनो थाङाखै आं रावखौ बुंनो थाङाखै खिन्थु आंनि मोनसे माबाया बेनो आं जा मोन्दांथि मोनदों आंनाव जा रोदा रोदा खारगासिनो जोंनियाव जा डेभलपमेन्ट जानांगौ बेफोरो जानांगौ आरो आंनिबा आरो माने आलादा जायगायाव गिदिंबासो मिन्थियो दा इसा जोङो आलादा जायगायाव थांनानै जों मा जोंनि जायगायाव नोंखौ लांगोन मा देखायहैगोन जोङो ओरै आरो जोङो बिराद आंना एन्टारटेनमेन्ट केटेगरिनि आं भिडिअस बानायो स' एन्टारटेनमेन्टखौनो जों देखायोल' खिन्थु बेनि अनगायैबो जों बिराद माने नलेज बिसोरनि जायगानि बागै जोङो मिन्थियो नों साननानै नाय आंना सानब्रै सानबाजों मोनसे भिडिअबो जाबावा होमबा बे सानब्रै सानबायाव मा खालामगोन आङो 2-3 मिनिटनि भिडिअस क्लिप लानानै आङो आलादा बे गिदिंबायनो थायो आङो बे सानब्रै सानबायाव बेयाव आङो बुहुत नलेज मोनो आरो दा बे नलेजखौ जोंबो इसोरनो हरनो हायो नामा इसोरखौ लाबोनानै बेखौ लुबैयो आरो होमबासो जोंनि बर' हारिया गोसारगोन आरो अब्लासो जों बर' हारि सासे सोरबा नङाबा रावबो नङा जों भाइ सिदा खोथा दे होखायो आङो दे गाइस जै बर' हारिनि